काक्राइसरा शक्ति केंद्र एडिसि विलेज जे आइगे काक्राइसरावो सारा त्रिपुरावो नैसि सानाय सारा त्रिपुरावो 25 बोसोर चलै थांमानि जागागो अमताहाय सामुं नुगिया आं ताबो बीजेपी जे सरकार फाइगै आं अनेकता सामुं काहाम नुफा नुमाने बिसिंगो तिनि आं खमबगो पालायो हामबाय रे ते कायसाको जिनि जे प्रटिकेलो जे चलायथं जिनि बीएससी चेयरमैन न बकक सामान न जे जारा सानाय गले सिनि बीएससी चेयरमैन न खामेरे गइदे कक्सा नाकेबा नाइसरे गइदे कक्सा किन्तु नायदे 25 बोसोर चलायथांफ्रो केबो राजानि कगन केबो सामैया बीजेपी सरकार टोटल 2.5 बोसोर फाइतंगो 2.5 बोसोर बाय ताबो बीजेपी सरकार राजाबो मुंतिसा कमाजाक खैजाक जिनिस न बीजेपी सरकार तिसाइ फेमानि बीजेपी सरकार न ताबुले निराव खामियानो आगरतला प्लेन स्टेशन बुंदियो ओ बुकुं क्लंनि दल को बुमुं थामानो ट्राइबल बुमुं खायनाय सोबा बीजेपी सरकार खायहा हा हाय केबो सिनि विकास जाया दंगरे बितरा हाय केबो विकास जाया आं दं सादे पर्टिकल खायनि खायदि सुजा बीजेपी नि बसकांगो केबिंग तारदि हामबाय आसुक सांगैनि आनि काव मुथागो